खुलुमबाय बयनिसिमबो आरो नैबे आंनि आइलड नार्जारी चेनेलजों नोंथांमोन बयखौबो फिन दिनैनि सानाव बयखौबो बरायनाय जाहैबाय आरो सिगाङावनो नैबे आंनि खुलुमनायखौ बयनोबो जासिग्रोनाय जाहैबाय। स' फाइनालि जोंहा नै दा भुटानाव फैदों नै माने बिदिनो नैबे हाजो नै बेहाय जों दालांसिम फैबाय जोङो माने सिगाङाव माखासे हरखाबाय आं लोगोफोर दा जोङो नैबेवहाय जों बेरायनो नागिरबाय लोगोफोर माने बेरायबायानो आरो नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो आरो सोरबाफोर बे भुटानाव फैनो गोसो जायोबा फैदो ओरै नैबे दालांनिफ्राय जोङो माने गावसिनि गारिखौ लायोबा जों सिङाव गासैबो हाबजोबनो मोनगोन बेरायनो मोनगोन लोगोफोर बियो 700 थाखा लायो बिदिनो टाटा मबाइल गावसिनि दङ भुटाननि बेहाय गाखोनानै जों गासिबो बेरायनो मोनजोबो आरोना गावसिनियाव सानसे दा नै बैनो लोगोफोर बे गारियाव माने बेहाय थामि फैनानै बा दस्रा गारि सोलायफैनांगौ दा एक्सुवेलि लोगोफोर जायगाया मोजाङानो बेरायनो थाखाय माने फुरा स्टेन्डार्ड बिदिनो प्लास्टिक बायदिसिना गारनो मोना लोगोफोर ओरैहाय माने लामायाबो मोजाङानो जाहैबाय हाजो सेर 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 बिदिनो नैबेहाय नै माने बे दै दा बे दालाङानो सिमा दा लोगोफ्रा नायलांदो भिडिअखौ बिदिनो आरो फैनो गोसोबा बेरायफैनो हागोन लोगोफोर दा जायगायाथ' मोजाङानो जों मोजांखौनो सानदों लोगोफोर दा नै केमेरा लाग्राफ्रा माने बिराद माने केमेरा लाखावगासिनो आरोना बिसोरो दा लोगोफ्रा भिडिअखौ नायलांनानै गोदानाव फैनायबा बिदिनो साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर बिदिनो गोदान भिडिअ लाना फैबा नोंथांमोननि गेजेराव माने हगारनायाव नोंथांमोना जाहाथे नुनो मोननाय बायदि आरोना लोगोफोर आरो बिदिनो माखासे खबरफोर मोनबा जेनेबा माबा मोनसे बायदिसिना जायोबा बेवहायबो आं हगारो लोगोफोर फाइनालि नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय नै जायगाया बेबादिनो लोगोफोर नै माने बे मोजांथार नै दैसे wah लोगोफोर नै जायगाया फुरा स्टेन्डार्ड माने साफाथार बे जाबाय सारियालि नै गाहायजों ओंखारलांबा माने बेवहायबो दै सेराव थांबा ओरैबो थांबाय आरो बै सिद्दाजों थांनो लोगोफोर गारिया बेनो गानि बेनो मोनसे गावनाय दा दैया हायाव अखा हाबा बिराद देरो जाहैबाय दा जों बेनिफ्रायनो दावखोनो जायगाया मोजां एक्सट्रा गारि लानानै बे हाजो नै जोङो केमेरा खेबजादों ओरै ओंखाम जाहैग्रोनोसै आरो बेनिफ्राय ओरै बाजाराहाय हाबनानै मैगं थाइगं दा लागोन लोगोफोर नोंथांनाव नायलांबाय थाबाथाय नै मोजां थानानै होखा गेग्रा गेग्रै गेदा जिबौ मानलानाय बायदिथार लामाया मोख्रा गुफुरा नै जोंहा मोख्रा गुफुर नै
नै बेबादि दङ नैबे बिराद गाहाय नै मानखोबाय बियो बिराद गोजौ दा केमेराखौसो गाहाय नुदों ओंखाम जानाय टाइम जाबाय ओंखाम जानोसै जोङो लोगोफोर फाइनालि लोगोफोर नै जों दा ओंखाम जानो फैबाय दा बेनि जाबाय नैबे दै सेर दै लामायाव नैबे बाहाय ओंखाम मोनजायो होननायखाय नायदो दानिया ओंखाम जानोसै लोगोफोर ओंख्रिया मोनसेल' जाबाय नै अमा बेदरजों आलुजों ओंखाम सोरबा सोरबा नै माबा जालानो ओंखाम जाला ओंखाम खुरदों नै जोङो ओंखाम जाबाय बेयाव नालाय बेनो दैखौ बर'नो बावबाय गादा मोनसे बर'नो होलाय दैया लोंनो बर'नो खादे मोनो ओंखाम जिरायबासो मोजां मोनो जानो 흐르네 아주 많구나. जों बाजार सिं सिं हाबबाय दानिया टाउनाव गासिबो भुटाननि गारिजोब मालाय सासेयाव न'खरसेयाव गारि गंफा गंफा रानना होयो बिसिना लोगोफोर मार्केटिंआव बेरायनोसै दा मार्केटिं खालामनोसै दे मैगं थाइगं बायो दे दलायावनो दै मैगं दखाना बेयावल' नङा जों दा बाजाराव थांनो ओंखारबाय न'नि सायाव न'जोब नै बाजार जोबनो बानलुआ मालाय बानलुआ नै जोंना सेना जानो लादो लानांसिगोनलै बिराद मोजां 40 थाखा सेना बे लोगोफोरनि सेना 40 बियो
बिराद मोजां दा लांगोन लोगोफोर नै सेरसेयाव बेसेबां नोङो 160 टाका 160 टाका होमबालाय जायोना 160 टाका केजिबा 1 किलो है ना आलु किलो माने मैखुन 30 सेरसेयाव बेसेबांलाय आलुआ गोथाव जानो खिन्थु बोरैनिया सेरसे नै मैखुन लाबाय जोङो मैखुन आरो सेना लाबाय नै बिबार बायदि जानानै बे आलुआ 30 टाका माने बिराद मोजां जायो बे जोंनि बादि नङा नै आधा किलो बानलुआ बेसेबां होनदों बानलुआ बेसेबां 70 केजि मोनायाव फिसा थिखा बिदिनो गालांजोबो बिसोरनो रावबो लांनाय गैयाना मैखुना नै 160 टाका केजि थब्लाजोब बे सेरसे सेरसे फुरा मैगं बाजार जोब नै बिराद मोजां लोगोफोरनि बिराद मैगं बाजार जोब बिराद गिदिर गिदिर फिसिना नै सामब्राम गुफुराबो जोंनि बादि नङा बिराद गिदिर गिदिर मा मा लाखोथाय नै नै नाया खमला मोजां गैला बांद्राय पुरा नै बाजार बिराद गिदिर जाखायो खमला बिसोरना बान्दोल हिसाबसो लायो नै लाना थांगोन आं दोननाया नै 200 टाका पेकेट बेयो खमला मा मा लाखो ना नै बिसोरना दादा नै सिफुङा मोजां ना उन्दैफोरनि गानग्रा जोमग्रा गोजा गोजा जायोब्रा बिसोरलाय सोरबा बिसोरनि मानसिफ्रा लाङो मालायबा माखौ फिनो बिसोरबा लादो दे आंनो फ्लेट साइज नांगौ 이게 한 시간을 어우 나 미리 없을까 숭어 여기 찼을 하이 kapsla 이게
누가 나지? 아니 맨시 음식이 랭랭장 아, 네, 몇 시로? 라면 랭랭장 아니 아유, 네, 정말 잘 되네. 슈퍼사이즈. 여기다, 그래. 이거 할수 있네. 여기다, 뭐야, 걱정해야 돼. 그러나, 그냥, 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 그냥,